आदा जेम्स नोंनि बिसिया अमा बुरि जों बिदि होनदों रायजोफोरा सिगांनि भिडिअखौ नुनानै मिथिखाबाय जानांगौ भिडिअ मानि सायाव जागोन दा मानि आदा जेम्सनि मेडाम बेखौ लानानै दावराव दावसि जागासिनो रायजोफोर नोंसोर सिगांनि एसे भिडिअ नुबाय नैबे भिडिअखौ आं फुल हगारगोन रायजोफोरा जाय जाय नुवाखै जोबजासिम नायदो आरो जाय जाय गोदान साबस्क्राइब खालामदो रायजोफोरा होमबा भिडिअखौ नायग्रोदो नोंसोर बेनि उनाव जों सावरायसै दसेनि उनाव रायजोफोर बे भिडिअआ एकदम स्पेसियेल जेम्स बिसिनि थाखाय मारै गावखौ अमा बुरि होनदों होननानै जोंखौ फेसबुकआव इउटुबाव भाइरेल खालामलाबायखो जों नोंखौ अमा बुरि होनदों नामा दानि सिख्लाफोरा अमा गोथांसो होनदों आरो बेखौ जों होनाखै सासे बुरिया होननायखौसो जोङो कमेडि खालामदों ओमफ्राय गावखौ नोंखौ थांखिनानै जोङो अमा बुरि होनाखै मिथिबाय मेडाम जों मेडाम होनलायबावसै आरोना ओमफ्राय जों टाइम गैयिनि होथ'वाखैमोन रिप्लाइखौ जि इउटुबाव जोंखौ होलायलायथारबायहाय सानै सिख्लाफ्रा नोंखौ होनदो मेडाम होननानै नों एसेबां बुजिनो गोरोंबा सासे डक्टरेट जालायनानै भिडिअखौ नायनानै मानो बुजियाखै नोंखौ होननाय दङ नामा जेम्स आदा जेम्स नोंनि बिसिया अमा बुरि जों बिदि होनदों भिडिअखौ नायफिनलाय भिडिअखौ जानला माला होनबानो जाया मोनथिबाय जों नोंखौ होनाखैमोन रिप्लाइखौबो होबावाखैसो ओमफ्राय भिडिअखौ नुबाय गोबां मानसिफ्रा आंनि मथेब्ला बेयो मिसआन्डारस्टेन्डिं जानांगौ आरोखि रायजोफोर गोबाङानो आदा जेम्स मानि माबाखौ नोजोर नायनानै बुङो आबाबो जानो हागौ गावसोरखौ माबानानै टारगेट खालामनानै बुंदों बिदि जानो हागौ गोरोन्थि जादोंबो जानो हागौ बेखौ निमाहा होलायबानो जाबाय आरोखि बैफोर माबाफ्राबो क्लियार बानायनानै होबाय जाहाथे जेबो जाया उनाव ओंखायनो रायजोफ्रा जेबो सानलायनो नाङा बेफोरखौ गावजों गाव मोजां थालायबानो जाबाय जेखि जाया दिनै भिडिअ एसेनोसै रायजोफोर नोंसोर मा सानो कमेन्टआव हरदो